hamjago de chero chunu khaboni amalo bang ba dago thangoi chini para rogo thang mai chayu riang para thango tripura para thango obai chunugo কোনো সময় সে মহাই বিগত 70 বছর চন মহাই চিফ মিনিস্টার চন নুয়াখো অপ্রমাণ বরিবাগৈ आंगमन मासानाय तिनि हाय साल गाहाम क्रिसमासनि साल जोंखौ दंथलायो सुरिलायो आरो बे जों साइमानो दिनै जिसस खिसा साइमानि बनि हामदों लाभ एंड पीस एंड यूनिटी अबनो जोंनि जों सारा बिसोर पृथ्वीफोराव जों सुरि दंलायो आरो गाहे जों बाहाय कासे पार्ट नाखा बरिबागै आं बेलायखोनो दिनै तंथक खाते दिनै मंगल बनि साक्थार मंबाय दिनै बनि फेमिलियाव फायै जोंरो मानजाखभाइ खा जों जालायखा नंलायखा सुरिलायखा तंथलायखा आंखागागो अ एलेकानि बरब्लक तैबो हाममारि मोननाय तैबो जों उन्नत देंनाय जों साकबायसाक जोंबाय जों तैबो हामजाक लायगै एकटाका दंलाय नंनाय जों अहागिसि एलेका जरि शान्ति फैगांखाय अबयसे दिनै उन्नति फैनाय जों बे शान्ति पीस माता बरनाय एलेकायाव बनि साथे साथे जों उन्नति देंनाय बनि बांबलाय खिन दंथका अमाय आंबो मा साका दिनै आगेनि मुख्यमंत्री रक अमाय कुनु निबरनि अमाय इच्छा करै बनि बागै जों जत्तो फायदि जों दिनै दंथमानि साल जों सुरिलायनाय दिनै ख्रिस्टनो जों बनि हाममारि जों सानलायनाय तै जों दिनै चिफ मिनिस्टार मागो जों सुरिलायनाय I request all the Christian family to pray for our chief minister, to pray for his family, so that he can serve the people. He can serve the people of Tripura. Not only one community, all communities. Because in India we have a living together. We are a multinational society. We are a secular state. Ora kawang ma jeng tongo, abani tunjuli bo samang tawi tongo, kaya nina ane kere, jeng abani jeng saimano, jini nin Modi ji samani, Narendra Modi ji dimani bason, babani imam, sabka साथ सबका विकास जत्तो बै फोटोमा नायो आं बगा आं खागाव जों दिनै अरनि सिमनानि बलरक दिनै बेलायखे कपाल गाहाम जों बायगा भाग्यबान दिनै मुख्यमंत्री हाय फायै अबा क्रिसमास सालो जों बाय कदाल फैमानि बागै आं हायनो हाय मने बेलाय पाथले हामबाय दै खुलुमबाय था।